जिसुया सुमफ्राम हारिया दिनै जोंनि मिथिनायाव बिथाङा काट गेलेयो, दंफां बेफारि खालामो। बिरदाव मुसाहारि बिथाङा दिनै गावनि फेमिलियावनो दिनै गोरोबनाय गैया बिहा, अब्ला बियो रायजो राजानि मा खामानि मावगोन? बिरदाव बिथाङा दिनै सासे साख्रिवाला मानसिया दिनै राजनिथिक लेभेलाव थानानै बिथाङा दिनै बेले बेजे रायजो राजानि सायाव दिनै गोबां खामानि मावगासिनो। आङो खोनाबायबो आरो आंनो खोन्थाहरबायबो, दिनैसिमाव बिथांहा हिनजाव दंब्लाबो हिनजाव गैयि बायदि, दिनै गावगा दाबसे, हिनजाव थायो दाबसे। दिनै मैयानि अखानायै जि इउपिपिएलनि जयनिं जादोंमोन, बे जयनिं जानायावहाय 26 जन बिथांमोना डिक्लेयार होदों। बे डिक्लेयार होनाया नंगौ, 26 जनानो जाय बिथांमोना दिनै इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव फैदों होननानै बुंदोंमोन। दिनै बे मोनफ्रोमबो निउसावदि हगारदों जयनिं जानायनि, बे जयनिं जानाय हगारनायावहाय बिथांमोना जयनिं जानायनि खुनु मानसिनि महरखौ नुनाय नङा। गथिखे बिसोरो आंजों रायलायदोंमोन जयनिं जानो होननानै, बिपिएफआव हाबनो होननानै, नाथाय बिसोरो इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव बिसोर जयनिं जायाखैमोन, जास्ट रायलायदोंल'मोन। खिन्थु दिनै बिसोरो मा खालामदों? इउपिपिएलनि मानसिया इउपिपिएलखौनो मैया जयनिं खालामनानै बिसोरो माला सोनायखौ जों नुनो मोन्दों। गथिखे जोंनि बिपिएफ दोलोआव बिसोरो बुंबाय थायो जे बिपिएफनि मानसिया बिपिएफआवनो हाबो होननानै, नाथाय दिनै जों प्रुफ गावसोरखौनो जों नुनो मोन्दों, इउपिपिएलनि मानसिया इउपिपिएलावनो हाबनायखौ जों नुनो मोन्दों। आरो मोनसे खोथाया जादों जाहैबाय, दिनै बिथांमोना बुंबाय थायो 20 जनब्लाबो हाजार हाजारनि खोथा बाहायो। दिनै बिथांमोनाव जुदि 10 जन मानसि हाबोब्ला जोंनाव 100 जन फैयो, बिथांमोनाव जुदि 40 जनब्ला जोंनाव 400 जन फैयो। अनेक डिफारेन्स। आरो दिनै बे बाथ्राखौनो आं दिनै बुंनो सानबावदों जे बिरदाव बिथाङा सासे साख्रिवाला मानसि, दिनै बेहा राजनिथिकजों जेबो मोनसे सोमोन्दो लानो मोनथाय गैयामोन। दिनै बियो जोंनि बिटिआर सरखार जेब्लानाखि सरखार जादोंमोन, बे समाव बुंदोंमोन जे जाख्ल'नाय गैया होननानै। दिनै बेखौ लानानै बिरदाव बिथाङा दिनै सासे साख्रिवाला मानसिया दिनै राजनिथिक लेभेलाव थानानै बिथाङा दिनै बेले बेजे रायजो राजानि सायाव दिनै गोबां खामानि मावगासिनो दं, जों बेखौ नुनो मोन्दों। दिनै आरो बिथांनि जि साख्रि मावनाय, बे मावनायनि बेलायाव दिनै जोंनि बिटिआर सरखारनि दैदेनगिरिफ्रा बेखौ एक्सन लानांगौ। मानो होननानै बुङोब्ला सासे मानसिनि दारै जोङो गोबां रायजो राजाखौ जोङो आन्दो खालामनो जों साना। दिनै बेखौनो आं बुंनाया बेनो। आरो मोनसे खोथाया बेनोबाव, 2 नाम्बार पइन्ट, दिनै सासे बिरदाव मुसाहारि बिथाङा दिनै गावनि फेमिलियावनो दिनै गोरोबनाय गैया बेहा, अब्ला बियो रायजो राजानि मा खामानि मावगोन? दिनै आङो खोनाबायबो आरो आंनो खोन्थाहरबायबो, दिनैसिमाव बिथांहा हिनजाव दंब्लाबो हिनजाव गैयि बायदि, दिनै गावगा दाबसे, हिनजाव थायो दाबसे। अब्ला गावनि न'खरावनो बेहा मोनसे मिलायनाया गैयाब्ला बियो रायजो राजानि थाखाय मा मावगोन? आरो 2 नाम्बार पइन्टआ जादों जाहैबाय, दिनै बिरदाव मुसाहारि बिथाङा दिनै इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिजों दैदेनगिरि बिथाङा माखासे दावराव दावसिखौ आङो बे बुस्थुखौबो आं खोनानो मोन्दों। अब्ला दिनै इउपिपिएलनि जि मावग्रा सोद्रोमाजों सोद्रोमा जुदि दावराव दावसि जुदि बिदि दङब्ला बियो रायजो राजानि मा खामानि मावगोन? दिनै जिसिया सुमफ्रामारिया दंफां मावो होननानै बिथांनि सायाव मा प्रुफ दं? मा प्रुफ दं? बिथाङा एभिडेन्स देखायनो हागोन आंनो? दिन्थि रायजो राजाफोरनो आंखौ दंफां मावो होननानैहाय। सानसे समाव मानसिया माबा मोनसे गोरोन्थि मावनो हागौ, बेखौ जोङो अराय सम जोङो बेखौ सोरबा रायजो राजायाबो गोसोआव लाबाय थाया। गथिखे दिनै आङो बेखौनो सोंनो सानदों, बिरदाव मुसाहारि नोंथां, दिनै नोंथाङा नोंथांनि जायगायाव दिनै जिसुया सुमफ्रामारिया हाबनानै रायजो राजानि माखासे खामानि मावनांगौ दिनै मावगासिनो दङ। सोरबा सोरबा बेमार आजार जादों, बेयाव दिनै आं थांनानै आङो नुजानाय, आं थांसे थांनैब्लाबो दिनै आं सहाय होयो। दिनै नोंसिनि इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा दिनै मा मावदों? सोरबा गैयै मानसिनो सहाय होनाया मा जिसुया सुमफ्रामारिहा दायनिगिरि जायो नामा? अब्लाथ' नोंसिनि राजनिथिनि दैदेनगिरिनि बायदिब्ला सोरबा गैयै मानसि, खाना खुजा लेंग्रा बबा बबि मानसिया थैजोबनांगौसो, बेखौसो जों सानो, जोंनि रायजो राजाफ्रा सानो। दिनै जुदि नोङो बिरदाव नोंथाङा जुदि नोंथांनि सायाव बेसेबां सापर्ट दङ आरो जिसुया सुमफ्रामारिनि सायाव बेसेबां सापर्ट दङ, 13आनो होन 14आनो होन। जुदि नोङो आंजों जुदि चेलेन्ज लादोंब्ला बा आंजों जुदि नोङो चेलेन्जनि बाथ्रा बुंदोंब्ला बा आंनि खामानि मावनायखौ नोङो जुदि सोंखारिदोंब्ला सोरनिबा सिगाङाव ओंखारनानै नायब्लानो जाबायना। बेखौबो आं नोंजों चेलेन्ज लायो। आरो नोंनि जि साख्रि मावबाय थानाय, बे साख्रि मावबाय थानायखौ जुदि बिटिआर सरकारा जुदि एक्सन लायाब्ला बेखौ जिसुआ सुमफ्रामारिया एक्सन लानो थाखाय दिनै थियारि जागासिनो दङ। नोङो जुदि मोजां मावनो गोसो दंब्ला माव, आरो जुदि मोजां मावनो गोसो गैयाब्ला नोङो बेनिफ्राय नोङो रिजाइन हो, नङाब्ला नोंनि साख्रिबो थांगोन आरो राजनितिक केरियाराबो नोंहा बरबाद जागोन। बेखौनो दिनै आं नोंनि सायाव गोख्रोङै सोंखारियो दिनै। आरो माखासे रायजो राजानि सिगाङाव आं बेखौनो बुंबावनो सानदों, दिनै दाख्लैनि जेब्लानाखि नै उदालगुरि हादानाव जाय बिथांमोना दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनि जाय रेन्जारजों दिनै खर' बुख्लाजानाय जानानै थांबाय, दिनै बिसोरो गावसिनि थानाय जि जायगा बेवहाय हुलुस थुलुस दिनै जानानै थांबाय। नोंसोरो सासे चिरां दुवारनि सासे प्रेसिडेन्ट जालायनानै बेवहाय नोंसिनि मोखांखौ दिनै मानो मिडियानि गेजेरजों नुनो मोनाखै? दिनै रायजो राजाखौ नोंसोरो मानो अनसायनो रोङाखै? दिनै नोङो सासे सानै मानसिनि खोथाखौ लानानै बा सोरबा नोंसिनि सासे दैदेनगिरिखौनि खोथाखौ लानानैहाय दिनै रायजो राजाफ्रा बेसेबां खस्थ' मोनगासिनो दङ। दिनै जोङो सासे बिपिएफ दोलोनि मानसि जानो हागौ, अब्लाबो सोरबा इउपिपिएलनि मानसि, सोरबा बिपिएफनि मानसि, दस्रा अनुवा बर' मानसिफ्रा दिनै माबा मोनसे खैफोदाव गोग्लैयोब्ला जोंनि बिखायाव दिनै सु हाबनाय बायदि खें मोनखांफैयो। दिनै नोंसोरबायदि सासे जाख्ल'नाय दैदेनगिरि थायोब्ला दिनै जोंनि समाजा माब्लाबाबो डेभेलपमेन्ट जाया, निस्सय बियो गोग्लैसोनाय रासिनसो जागोन होननानै जों सानो।